निउलुनियाव नैबे जादब रामसियारि रुंसारि जानायनि थाखाय बान्द्रा आसारखौ दिनै रायजो राजा साखि लानानै खुंनाय जाबाय। दा बेनोदि बिथाङा दिनै जों नुबोनायाव जों फैनायाव 82 सनाव बिथाङा 82 सननिफ्रायनो जों फैनायाव बिथाङा माने प्रेसिडेन्ट हिसाबै सोलिदों। बेबायदिनो 5 बोसोरसो प्रेसिडेन्ट हिसाबै सोलिनानै बिथाङा नेहाथारिबो जालांदों। बे गामिखौ बिथाङा बहुद मोजाङै सालायलांदों। नाथाय बिथांनि जिउआ बा बिथांनि न'खरा बेबायदिनो मोजाङै मोजां सालायलांनो हायाखै, मोजाङै मोजां गाबथानो हायाखै, मोजाङै माने बिथाङा रायजोखौ सालायलांदों। बिनि थाखायनो जों रायजोआ आफादखौ लानानै जों बेयाव माने बान्द्रा आसारखौ खुंनाय जादों। मानगोनां जोंनि रायजो राजा बिथांमोना जाहाथे दुखु मोनलायनाङा। दिनै बिथाङा बहुद दिन रायजोजों गोरोबथा खालायनानै संसार जालांदों आरो रायजोखौ बिदिनो मोजाङै सालायलांदों। आरो आं मा बुंबावनो, अबदाना जोंनिया बेयाव माने एलपि स्कुल दं आरो नैबे प्लेटफर्मखौ बिजामादैजों निपेन रामसियारि बिथाङाबो रुंसारि जाबाय, बिनिनो बिजामादैमोन। बेजों आंजों माने बिथाङा नेहाथारिमोन निपेन रामसियारिया। जादबआ बायनायनि उनाव 1999 सनाव आङो प्रेसिडेन्ट जानानै निपेना नेहाथारि जानानै बे प्लेटफर्मखौ खोदों। खोनायाव जोङो बहुद बिदिनो हारेसमेन्ट जादों। बिथाङा बोराय खाल जानानै बिथाङा आफादखौ एंग्लायनायाव बिजामादै नेहाथारि आं आफादगिरि जानानै बे रायजोखौ सालायनाय जादों आरो। नाथाय बिथाङा हागौमोनब्लाबो माने थाबायनो एंबायनो हायियाव बिथाङा बिबानखौ एंग्लायनाय जादों आरो। समाजनिफ्राय बिथाङा सोलिदों बिदिनो रायजोनि धोरोमनि बेलायावबो, बाथौ धोरोमनि बेलायावबो बिथाङा सोलिदों, मोजाङैनो सोलिलांदों। रायजोखौ खौसेथि लाबोदों। खौसेथि लाबोनायनि गेजेराव बिथाङा माने मोजाङैनो न'खरखौ सालायलांदों आरो न'खरखौ नायफिनदों आरो रायजोजोंबो बिराद मोजाङै मिलायनानै दंमोन आरो। समाजनि बिथाङा आनसलिकआवबो थाङोमोन, जोंनि धोरोमनि आनसलिक, आरो बिनिफ्राय साहित्यआवबो थाङोमोन आरो जोंनि गेजेर जनाय आनसलिकनि फरायसा आनसलिकजोंबो बिथाङा गोरोबथा खामानि मावलांदों। गोजोनथाव बिथांनि रादाबा माने बिराद मोजाङै सालायलांदोंमोन आरो। नोंथाङा रेलवे, आसाम पुलिस, बेंक, टेट बायदि सरखारि साख्रि मावनो गोसो दं नामा? एबा नोंथाङा बेफोर बायदि साख्रिनि थाखाय थियारि खालामगासिनो दं नामा? नोंथाङा रेलवे, आसाम पुलिस, बेंकिं, एसएससि, आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट, टेट बायदिनि आनजादखौ खनले होदोंब्लाबो जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा? जुदि नोंथाङा रेलवे, आसाम पुलिस, बेंकिं, एसएससि, आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट, टेट काम रिक्रुटमेन्ट आनजादनि थाखाय थियारि खालामगासिनो दङब्ला नोंथांनि थाखाय लानानै फैदों मोनसे मोजां रादाब। लास्ट ईयर से प्रिपरेशन स्टार्ट किया, बट कोचिंग ज्वाइन करने के बाद ही मेरा एग्जाम क्लियर हुआ। तो मेरा इस साल 3 एग्जाम का प्री क्लियर हुआ, सीएचएसएफ का प्री क्लियर हुआ, फिर आईपीएस पीओ का मेरा प्री क्लियर हुआ है और सीजीएल का भी मेरा प्री क्लियर हुआ है। तो अभी मैं मेंस का प्रिपरेशन कर रहा हूँ। क'क्राझार सहरनि आरएनबी रोड वार्ड नम्बर 6 साई बाबा मन्दिर एबा एयारटेल अफिसनि साखाथियाव दङ आईबीटी कचिं इन्स्टिट्यूटआ। आईबीटी कचिं इन्स्टिट्यूटआव बेंकिं, एसएससि, रेलवेज, डिफेन्स, टेट आरो गुबुन सरकारि साख्रिफोरनि आनजादनि कचिं होनाय जायो आरो बेनि मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दङ। आं नाजानाय मेथ्सफोराव उइकफोर आयदा बाहायनाया एसे साबसिन जाबाय आरो। बाहाय सीए क्लासबो जायो, माने सामफ्राम कारेन्ट एफेयारफोर जानाय, बहाबा मा जानाय, जिउ मा जानाय बेखौ मोनगोन। ओमफ्राय रिजनिंफोर, इंग्लिश क्लास जाजोबो गासैबो। मेरा क्वांट में एक्चुअली खराब था, इसलिए मेरा ज़्यादातर एग्जाम में क्वालिफाई नहीं कर पा रहा था और कॉन्फिडेंट भी नहीं था। जब से मैंने ज्वाइन किया है तब से मैंने क्वांट पे एक्चुअली अभी मैं क्वांट पे अच्छा हूँ और कर भी पा रहा हूँ। तो अभी कॉन्फिडेंट भी हूँ और फैकल्टीज भी बहुत अच्छे हेल्प करते हैं बहुत। आईबीटी कचिं इन्स्टिट्यूटआव मुं थिसननायनि गोबां मुलाम्फाफोरखौ नोंथाङा मोननो हागोन, जेरै लो कोर्स फीस, स्पेशली डेली कारेन्ट अफेयर्स क्लासेस, लाइफटाइम मेंबरशिप कार्ड, weekly 5 to 6 days classes, comprehensive study materials, regular online and offline mock test, make my exam app, flexible class timings, doubt clearing session। बेफोर गासै सुबिदाफोरखौ नोंथाङा आईबीटी कचिं इन्स्टिट्यूटआव मोननो हागोन। अब्ला थाबैनो मुं थिसनदो। आबुङै मिथिनो थाखाय 9387277188 एबा 9101325849 आव सोलाद लानो हागोन।